एक मिनट सर wait. We want justice. No justice. No justice. We want justice. We want justice. Sehingga teman ini central government coba marinai. Sini di perasaan ini mana soalnya sehingga teman ini tiba सरकार coba marinai. No justice, no rest. दिल्ली डेभिड मोरा सिंह जे पदयात्रा खाई थांमोनी 250 किलोमीटर थांगोन सौगैया एवं दिल्ली डेमोन्स्ट्रेशन चलनि दंगो बेखा आबोनो सापर्ट खायो जोंबो त्रिपुरा एकर्ड जे उमोनी दाखि का इमप्लिमेंट खालामनो सानो ताय इलिगेल माइग्रेंट 2024 31 डिसेम्बर जरा जे साख्लायबानि जों आबोनो मानिया आबोनो पसिना हरमाया आबोनो अपोज खालायो जों दाखि आबोनो बन्द खालामनायनि बागै एबा इलिगेल माइग्रेन्टनो नायथ'थि खालामनायनि बागै जों आबोनो सानो दिनरा आगरतला हमसांगे लिखाय दंगो आबोनि बागै जों सारा त्रिपुरानि लगी जिला आगरतलाव जतनि पत्र रेलि खायनाय सातमं से जे तिनि गभर्नमेंट तंफाना करिफा जों बिरोधी तंफुरबो जों सिनि दाबिनो सानो एवं जों सरकार फाइबो ताबो सानै दंगो एवं बुसकांनि विधानसभा 19 तारिख जासोगोन आरोबाव नरमनो त्रिपुरा हास्टेलनि लोकरंनो त्रिपुरा मथा बुबागरे तैपांबाय बुलु जागाव जों उसुरि थांया बुबागरे सावा दफानि बागै हानि बागै त्रिपुरा सानि बागै सभा जों सरकार तंबो मा खायनाय बिरोधी तंबो खायनाय आबोनि बागैनो जों तिनि जत दिन पर्यन्त चिनी जे एकर्डुंमोन आबो इमप्लिमेंट खालाया इनकाखाय जों सभाबो नतंनाय अमो सुदु ताबुक जों चेंग्र चिनी सभा बुसकांनि साला अमन से तेबो खतर तेबो किरिमा छिनसा सभा फान उंगै मानो त्रिपुरा हास्ताव सार बरन चिमी बसे जरा हिमबो खालाय दिनै आस्ताबलनि चिमी जों मनगुरि चिनी राजबारि बुसकां जरा थानानि पक्ष